आं नैबे बिनानावखौ एसे सिनायहां मोनदों आरो आंना हजमानो जायासै ओंखायनो नैबे भिडिअखौ बानायनो गोनां जाथारबाय आं सानसे सैमा फाग्ला बायदि गिदिंखांनानै भिडिअ लाबाय माबाय बै मोनसे चेनेलाव थांबाबो नुगोन दा खोथाया जाहैबाय बे बिनानावखौ आं मानो लाबोखो आं गिबियावनो बुंखायो दै बे नोंनो मार ना सोरबा नोंनि फट'खौ लानानै फेक एकाउन्ट खुलिदों आं मिथिया आरो नोंहाबा आंजों मा दुश्मनी दं आंबा मा गोरोन्थि मावफ्लांखो सिगां आंथ' बारा मोजां सिनायला खिन्थु गोबां मानसिया नोंखौ सिनायदों सेलेब्रिटि टाइपआवहाय बेखायनो आं नोंखौ लाबोनांगौनि गोनांथिया बिथांजोखौ मानो जाखो बे फट'खौ आरो बे चेनेलखौ चेलेन्जसो थांलाय चेनेलनि नामा जाहैबाय फरायजोबनो हाला आं अनलिखौल' बुंसै आं दा बिथांजोआ दहाय जोंहा प्रिति नार्जिनारिनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन बिथांजोआ प्रेगनेन्सिनि सायावहाय दा बाव कमेन्ट हरदों मोजांनो आंनि नामाव कमेन्टखौथ' गोबां लिरग्रा थायो टेनसन लानानै लाब गैया आंबो लाब गैया खिन्थु आं नों सोरमार सोरबाथ' सिनायगोन ना बेखौनो आं लाबोबाय एमजेजों खनबैसे ... आब'आ मा कमेन्ट जाखो बे आरो नोंनि फट'खौ सोरबा इउज खालामदोंबा थाबैनो एक्सन ला बदनामा नोंहासो थांगासिनो दं थानो हायाखै आंबो मा हिसाबाव बिदि लिरहरखो नोंखौ सोरबाफोर सिनायो नामा बेखायनो आंबो लिरहरफिनदों सोलायफेराखै नामा नोङो सोलायाखै सोलायमाराखैना नोंसिना आखला सोलायमाराखैसो दाबो आं बेखौ लिरहरदों थ' बेबायदि आरोना बिथांजोआ सोरबाफोर सिनायो नामा जाय फट'आव होजादों बिदि कमेन्ट लिरहरनानै लाब गैया डाइरेक्ट फैनानै बुंफैनांगौ आरो सासे ब्रादार लिरबावदों ब्रादारथ' होनला आं आंगा बसुमतारी ना आंगो नोंसोरथ' जोंनि जोबोद देरसिन दा एमजे गबेकनो मा होनो एमजेआथ' गबेकआनो जाबाय दे नोंसोर जोंनि देरसिनानो बिदि जोंखौ फोरोङोब्ला जों मा जाम्बाफ्रा मा सोलोंनांगौ दे जोंथ' गाज्रिखौनो सोलोंलांखागोन गुच्चिराम बाच्चिराम आयाराम गयाराम ना मा होनो थ' कमेन्टखौबो दानखो ना माखो आं जेबो मिथिया नोंथांमोना भिजिट खालामनानै नायनो हागोन नैबे भिडिअ टाइटेलनि प्रिति नार्जिनारिनि चेनेलावहाय हाबनानै नायनो हागोन आरो दिनै डेन्जार घटना जाबावदों जोंहा मानगोनां प्रमद बर' सारनिनो खामानियानो जोबाखै बिला मोनजाहैजोब्बाय थिखादारा बेबो गहां RTI होनोसै नामा होनदोंमोन दहाय जों नालागे होथ'नाङानो इन्जिनियारा बिदि बुंदों बबे डिपार्टमेन्टनि मा खामानि दामनांगौना दामनाङा रायजोफ्रा अननानै कमेन्ट खालाम दामनांगौबा दामनोसै दामनाङाबा दामला जोंथ' सिगांनिफ्रायनो खोनादोंमोन जाख्ल'नाय गैयै मा गैयै नाथाय दिनैनि दिनाव खोनाफिनबा खायबा दुखु मोनगोन नामा खामानिया जोबाखै दे रायजोफोर आरो बे खामानिया जोंनि बर' हारिजों रिलेटेड थानाय जोंनि हारिमुजों जोंनि गोदोनिफ्राय दा बे खामानिनि खेथ्रआव ओरैबायदि गिदिर एमाउन्ट दा रायलायदों जों रेकर्डआबो दङ बे एमाउन्टआ अलरेडि क्लियार जाजोब्बाय खामानिया जोबाखै ओमफ्राय बिदिबो सिस्टेम थायो नामा आं बेखौ शक जादों आरोना थ' जाय बिनानाव नोंनो मार ना नोंनि फट' आंथ' नोंखौ गाज्रिबो बुंनो साना आरो बिदि लिरजायोबा जोंहाबो गोसोआव नाङो नालाय बिमा बिफाया बेखौनो फोरोङो नामा ना बिदिनो लिर होनखायो बुंनो सोर हाया बयबो हायो खुगा बयनावबो दं लिरनो सोर हाया बयबो हायो फर एग्जाम्पल रागाखौ सोर जोंनो हाया रागाखौ बयबो जोंनो हायो बयनावबो रागा थायो नम्र मानसिनावबो थायो नाथाय बै रागाखौ कन्ट्रल खालामनो हानायासो देरहाग्रा जायो नालाय जोंथ' आयाराम गयाराम जि नुबाय रिपिट फायार होफिनगोन नांगौ समाव ओंखायनो बुंनांगौ गोनां जाबाय नोंथाङा मा साननानै लिरदोंथाय नायफिनबा नुनोबो हागौ प्रिति नार्जिनारिनि चेनेलावहाय गोदान इउटुबार बेसारा